Hello friends, bye Bodo Info official YouTube channel AVUB Constable Driver APRO एबा नोंथांमोननिहाय Constable level so exam माबादि जागोन exam दंना गैया आरो दङब्ला बेसेबां नाम्बारनि जागोन बेसेबां नाम्बार मोनोबा काट अफ थांथावना so बिनि सायाव कभार खालामगोन and syllabus नोंथांमोन लाना फैदों आरो मार्चआव साख्रि मोनगोन आरो 00 vacancy 2024 मार्चआव खालामसिगोन अब्ला नेक्स्टआव vacancy फैगोन फैला नेक्स्ट लेभेलाव जायफ्रा गोदान स्टुडेन्ट्स मा जाबावनांगौ आसाम पुलिसाव बिनि सायाव अपडेट लाना फैदों दा भिडिअआ एसे गोलाव जागोन A to Z नाय अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन लोगोसे XNDB फोरा सो एग्जाम दंना गैया फिजिकल टेस्ट दंना गैया गोबां कमेन्ट्स आरो कन्फ्यूज जाबाय थायो दा बेनि सायाव भिडिअ होखांखाबाय सो नोंथांमोना नायफिननो हागोन आरो लोगोसे बेयावबो नोंथांमोना मोननो हागोन सो AVUB ड्राइभार APRO गोबां एप्लाइ खालामदों सो बेयाव एग्जामा माबादि जागोन जों बिनि सायाव आपडेट लाना फैदों दा हमना ला सो बे भेकेन्सियाव AV आरो UBआव नोंथांमोना बेसेबां नाम्बारनि एग्जाम जागोन दा हमना ला पस्टआनो ओरैबादि दङ सो नोंथांमोना बिनि गेजेराव 2% रिजार्भेसन मोनदों XNDBनि थाखाय एन्ड बिनि अनगायैबो 3945 जाबाय जेनेरेल एबा फ्रेश केन्डिडेट्स आरो बिनि गेजेराव 10% STPआ रिजार्भेसन दङ सो बेखौ लानानै दा नोंथांमोना एग्जामाव काटअफखौ मोजां लानांगोन मानोना देग्लाय पस्टआ जोबोर खम सो बेखायनो काटअफआ गोजौ थांगोन दा गोजौ थांनोनो माबादि सिस्टेमाव नोंथांमोना सिलेबास फकास खालामनांगोन फरायनांगोन फल' खालामनांगोन देन बेनि सायावहाय बड' इनफो इउटुब चेनेलावहाय आपडेट लाबोदों नोंथांमोना नायबानो जाबाय जायफ्रा गोदान आरो जायफ्रा नोंथांमोना एग्जाम होबाय थाखायो एसेब्लाबो मिन्थिखायो दा बेयाव दंखायनो 2%आ रिजार्भेसन थाबाय XNDBनि थाखाय AVUB कनस्टेबलआवल' नाथाय गुबुन पस्टआव नङा जेब्ला नोंथांमोना फिजिकल टेस्टआ जोबगोन नभेम्बर डिसेम्बराव अब्ला नोंथांमोनखौ लेंहरगोन बेनो जाबाय 1:5 एग्जामनि थाखाय दा बे एग्जामा बेसेबां नाम्बारनि एग्जाम जागोननो बेयाव नायदिनै गासैबो डिटेल्सआ दङ रिटेन एग्जामा जागोन अफलाइन नोंथांमोना वेबसाइटआव होनांगोन माने अफलाइन नोंथांमोना एग्जाम बेबायदि पेपार होनानै सो नोंथांमोना एन्सारखौ होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना कुइसना माबादि सिस्टेम थागोन ना 100टा कुइसन थागोन ओके माल्टिपल चॉइस टाइपनि कुइसन थागोन माने मोनसे बे हमना ला मोनसे कुइसन बेयाव मोनब्रै अपसन थागोन बे मोनब्रैनि गेजेराव मोनसे कारेक्ट जागोन ओके आरो जेब्ला मोनसे कारेक्ट जायो अब्ला नोंथांमोनाहाय माबादि बेयाव मोनसे बक्सआव नोंथांमोना सार्केल होनांगन अब्लानो बेयो कारेक्ट एन्सार सो बेयाव नेगेटिभबो गैया रं जाबाबो नोंथांमोना जेबो माइनास पॉइंट थांनाय नङा आरो लोगोसे 100टा कुइसनाव नोंथांमोना 50 मार्क्सनिल' एग्जाम होनांगोन बाथ्रा जाबाय मोननै हाबासो 1 नाम्बार मोनगोन ओके मोनसे हाबा नोंथांमोना 0.5 एबा सो नोंथांमोना हाफ नाम्बारल' मोनगोन बेखायनो मोननै हाबासो 1 नाम्बार नोंथांमोना मोननो हागोन दा बे गासै 100 कुइसनाव नोंथांमोना मा खालामनांगोन नोंथांमोननि कुइसन लेभेला सो कुइसन लेभेला एग्जाम कुइसन दाननाया क्लास 9 10 नि दानगोन माने एसेबां गोरा नङा हाई स्कुल सेक्सननि बेयाव दानगोन आरो बेयाव नेगेटिभबो गैया सो बेखायनो गोसोबादि नोंथांमोना एन्सारखौ होबोनो हागोन जास्ट नोंथांमोना हायाबाबो होनो हागोन दा जायखिजाया कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना जाहाथे होबोयो माने नोंथांमोनाहाय टिक मार्क होना फैबानो जाबाय जुदि रं जादोंब्लाबो जेबो नोंथांमोना लपसन गैया बा नोंथांमोना लस गैया सो बेखौ आं क्लियार खालामबाय जाहाथे गोदान स्टुडेन्ट्स दङबा सो बेखौ नोंथांमोना नायना लादो आरो बे एग्जामा क्लास 9 10 लेभेलनि कुइसन दानगोन जेबो बेयाव गोराद्राय फैया देन बेनिफ्राय दाना साबजेक्ट दा नोंथांमोना एग्जाम होनोब्ला सिलेबासखौ नोंथांमोना मोजां फल' खालामनांगोन जुदि सिलेबास फल' खालामा अब्ला पास जानो नागिरा सो बेखायनो सिलेबास फल' खालामनो सो मा साबजेक्ट फैथावना एबा फैगोन बेखौबो गासैबो रोखा होखादों आसाम पुलिसनिफ्राय सो बेखौबो जों दानिया नायनोसै बिदि गोबाव खालामा थ' बेनो जाबाय नै फार्स्टआव मोनदों नोंथांमोना नाम्बार 1 मोनदों मेथ्स थ' नोंथांमोना क्लास 9 10 लेभेलनि मेथ्सखौ नोंथांमोना नायनांगोन जास्ट एग्जाम्पल प्रफिट एन्ड लस दिहुननाय एभारेज दिहुननाय पार्सेन्ट दिहुननाय सो बेफोरखौ जाहाथे एसे एनै बेसिकखौ जाहाथे मोजाङै नायना लायो मानोना जोबोर हेल्पफुल जागोन आसाम पुलिसनि एग्जामावहाय देन सेकेन्ड नाम्बाराव दं इंलिश सो नोंथांमोना इंलिशखौबो नायनांगोन देन इंलिशखौ नोंथांमोना ओरैबायदि नायनांगोन जे माखासे ग्रामार सेक्सनखौबो नायनांगोन सेन्टेन्स कारेक्सन नायनाय सो नेक्स्टआव नोंथांमोना नाम्बार 3 आव मोनदों लजिकेल रिजनिं बेखौबो मोजां नायबानो जाबाय आसाम पुलिसाव फैगोन बेबो एन्ड बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि टेस्ट बेखौबो नायगोन दा नोंथांमोना SSC नि माखासे गोबां चेनेल दङ बेखौ नायबानो जाबाय रिजनिंखौ माबोरै खालामनांगौ सो बेनि सायाव माखासे फिसा कुइसन फैगोन नोंथांमोना जाहाथे बेखौ मोजां फल' खालामबानो सो बेयाव मोजां नाम्बार नोंथांमोनाहाय मोननो हायो बेयावनो मोजां नाम्बार नोंथांमोना उठायनो हागोन एन्ड फैबाय दानि नाम्बार 4 आव आसाम हिस्टरि सो नोंथांमोना आसाम हिस्टरिखौ नायबानो जाबाय मानोना बे एग्जामा स्टेट गभर्नमेन्ट जाबाय आसाम स्टेटनि देन बेखायनो 100% आसाम हिस्टरि फैखागोन सो आसाम हिस्टरिखौ नोंथांमोना बेसिकनिफ्राय नोंथांमोना मडार्न हिस्टरिसिम नायबानो जाबाय सिगांनिफ्राय दासिमनि हिस्टरिखौ नोंथांमोना जाहाथे एसेबाबो नायो एन्ड बेनिफ्राय जिअग्राफिखौबो नोंथांमोना मोजाङै नायनांगोन माने बेयाव जिअग्राफि फैगोन पलिटि फैगोन पलिटिक्सनि बागै फैगोन हमना ला लास्ट मिनिस्टार फार्स्ट मिनिस्टार बेफोरबायदि टाइपनि फैगोन एन्ड इकनमि सो बे टाइपनि कुइसन दानगोन आरो सो नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजां सिलेबासखौ फल' खालामनानै गुबुन इउटुब चेनेलाव नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय एन्ड जेनेरेल एवारनेसबो दङ बेखौबो नोंथांमोना नायदो एन्ड बेनिफ्राय जिके दङ जेनेरेल नलेज दङ बेखौबो नोंथांमोना नायदो एन्ड बेनिफ्राय मोस्ट इम्परटेन्टआ जाबाय कारेन्ट एफेयार्सजों नोंथांमोना एक्टिभ थानांगोन थ' नोंथांमोना इन्टारनेटजों एक्टिभ थानांगोन
स' बे कारेन्ट एफेयार्सआव गोबां बेवहाय आन्दायो मानोना जायफ्रा इन्टारनेटजों एक्टिभ थाया स' बेवहाय आन्दायनो नागिरो स' बेखायनो नोंथांमोना कारेन्ट एफेयार्स फरायनोबा एक्टिभ थानांगोन हमना ला सोरजों दावहा जादोंमोन हमना ला देन बेनिफ्राय इन्डियाआव माखासे रकेट लन्च खालामदोंमोन माब्ला खालामदोंमोन मा नाम दोनदोंमोन बेखौबो नोंथांमोना जाहाथे नायो मानोना बे फैनायनि 100% फैनायनि चान्सआ दंखायो स' बेखायनो कारेन्ट एफेयार्सखौ जाहाथे मोजाङै नोंथांमोना फल' खालामबाय था दैलि कारेन्ट एफेयार्सखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा मार्चआव एग्जाम जागोनबा एबा फेब्रुवारियाव जागोनबा स' नोंथांमोना हमना ला 6 मान्थसनि गेजेराव जाहाथे नायनानै लायो देन बे एग्जामा गासैबो जि होननाय दङ गासैबो बर'जोंनो एग्जामखौ नोंथांमोना होनो मोनगोन माने कुइसना इंलिसनि थागोन बर'नि थागोन एसामिस थागोन बेंगलि थागोन अके स' मोनब्रै लेंगुवेजजों नोंथांमोनाहाय बे कुइसनखौहाय लिरनो हागोन स' बेखायनो जाहाथे नोंथांमोना मोजाङै नायो एन्ड बेनिफ्राय पासखौ खालामो स' पस्टआ खम नालाय काटअफआ गोजौ थांगोन आरो डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय सिलेक्सन जागोन नालाय देन इउबिआव मोनसे ओरैबायदि चान्सखौ होदों जायफ्रा इउबि कनस्टेबलाव एप्लाइ खालामनो सानदों थ' बेनो जाबाय एकाडेमिक एबा फरायनायनि सायावबो नाम्बारखौ होदों जेरै नाम्बार 5 दं मेक्सिमाम जायफ्रा सेकेन्ड डिभिजन 45 निफ्राय 59 दङ अब्ला 2 नाम्बार मोनगोन 60 निफ्राय 74 दङबा 3 नाम्बार मोनगोन एन्ड 75 नि बारा दङबा 75 सिम दङबा नोंथांमोना नाम्बार 5 मोनगोन थ' जोबोर मोजां चान्स दं इउबि पस्टआव जायफ्रानोखि मोजां फरायना फैनाय स' नोंथांमोना बे नाम्बारा फाइनालावहाय एड जागोन एन्ड अरेलावबो नाम्बार 5 दङ स' भाइभा टेस्टआव 5 दङ गासैखौबो लानानै 100 मार्क्सनि सिलेक्सन प्रसेस दङ इउबि कनस्टेबलाव स' एबि पस्टआव बेबादि एक्सट्रा नाम्बार गैया बेनो जाबाय फरायनायावहाय दा जोङो 90 गोबाव खालामा अभारअल दा जोंहा इउबि पस्टआव जोंहा दङ 100 मार्क्सनि थ' बेनो जाबाय हौवाफोर हिन्जावफोर एन्ड बेनिफ्राय जोंहा एबिआव नायगोन स' एबिआव माखासे चेन्ज जादों फिजिकेल टेस्टआव देग्लाय 60 दङ सिनाप दङ एबिआव नाथाय इउबिआव सिनाप गैया स' बेखायनो नाम्बारा खम बारा दङ स' बेखौ जों दानिया नायनोसै नाथाय एग्जामा गासैबो सेम एग्जामा 50 नाम्बारनि गासैबो जाजोबगोन कनस्टेबल ड्राइभारानो जा बा एबिइउबिआनो जा दा जोंहा एबिआव नायोबा 115 दङ स' नोंथांमोना 115 मोनदों नाम्बार 5 अरेल दङ बेनिफ्राय एग्जामा 50 फिजिकेलाव 60 स' बेनिफ्राय एबि फिमेलाव जाबाय 95 नि दङ स' बेयाव सिनाप गैया हिन्जावफोरा आरो हौवाफोरा इउबिआव गैया सिनाप नाथाय एबिआव सिनाप दङ स' बेनोमोन दिनैनि माखासे डिटेल्स आरो काटअफ स' काटअफआ ओरैबायदि जागोन नोंथांमोनाहाय नोंनियाबो सेम आंनाबो सेम नाथाय बार्डे आंना सिगांबा आं बेयाव साख्रि मोनगोन माने सिनियरनो बेवहाय साख्रि होनानै लिरनाय दङ स' बेनिफ्राय काटअफ वाइसआ जाबाय डिस्ट्रिक्ट वाइसआव थांगोन 50 नि गेजेराव नोंथांमोना गैयाब्लाबो 35 प्लास नोंथांमोना टारगेट खालामनांगोन मानोना पस्टआ खम स' नोंथांमोना 50 नि गेजेराव 35 प्लास नोंथांमोना टारगेट खालामनांगोन सेफ जोनाव थानो थाखाय स' बेनोमोन दिनैनि विक आपडेट आसाम पुलिसनि सिलेबास